모르야. 아니 유튜브 채널 나마자는 모르미 썰기 뚜비뚜브 반. 네 호심을 사가거든. 나만은. 보이사가. 네 뭐야 비에 가나 있거든. 보이사가. खुलुमबाय फिन खेबसे रावा ब्लग इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बैसागोनि बरायनाय जाबाय जोङो सानथाम जाबाय दिनैजों बैसागो मोसानाया दा जोङो गामियाव मोसासिगोन दिनै गामियाव मोसानोसै रंजानोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो गरखा लाखाबाय नै गरखा नङा थरखा लाखाबाय गोथावसै मोसाखावनोसै बिदि आरो सान्दुङाबो दुंबाय अखायाबो हाहांमोन दोमैलु दोमैलु मा एसे मोजां रंजालि बैसागुआ बिदि आरो जागायलायबाय नै जोंना खुलुमबाय आबन खुलुमबाय होनोब्रा दे बरिया ओइ बरिया नै होलायबाय जोंना बैसागो बोथोरनि लागा खुलुमबाय ओइ लागाव नै खाम दामग्रा होगासिनो जोंना लागाव मोसाबाय जोङो न'खरसे मोसाबाय नै खावसेलाय जोङो दिनै हरसे मोसाखागोन जों ना मारै सेंग्राफोर हरसे मोसाखागोन जों लागाव बैसागो होनब्रा बैसागो लागाव लामा गंसे बैसागो लागा होखा आयै आयै बैसागो लागाव होखावगासिनो नै लागाव नै हाबसैलाय जोङो हाबखावलायबाय लागाव नै सिख्लाफ्रा फालोथार लागाव बैसागो लागाव ओइ ओंखारबो बैसागो नै सफैलायबाय रंजालि बैसागु बोथोरालाय आइयो बैसागो आइयो लागाव बैसागो बैसागो लागाव मोसाखावनांगौ लागाव माइरं लाग्राया आदैयासो माथो लागाव बैसागो लागाव दासो जादों बैसागो गय बारि बैसागो लागाव बैसागो लागाव लागाव दं होगाव जायो साब्बाय जायो मोसा मेंजोब्बाय औ माथोआनो थरायजोब्बाय फुरा गोबां मेथाइ खनबाय बैसागु बोथोरनि गासैबो रंजाबाय जों मेंबायबो रंजा मोसानानै आथिं साजोब्बाय जों दा थांगासिनो दं खोला फारसे गासैबो दङ जोङो उनाव जों दा बयबो दङ नै ओरै औ बिदि आरो दै थरखा दामबाय जोङो थरखा थिंथ' माबा ख्राव दा जोङो मोसालांबाय थासिगोन ओरैजाय दं गय बारि बागान
बिराद लारि लारि ओरैजाय दङ बैसागो मोसाग्रा लारि लारि बिदि आरो नैबे जाहैबाय नै जोंना मोसाग्राया देन्जारथार आय' लाजिलाय सोरबा फसायोबा बुंना लानो हागोन देन्जार बेबो बिराद साफा बेबो एक्टरा बर' गामिनि बियो नैबे हारसा गामिनि बिदि आरो जों दा थांगासिनो दङ दे बोथोरा ओरैबायदि बार बारदों जोंनाव बिर खारलांनो नागिरदों देन्जार बार ओइ मानसि बादुलालै नोंसोरलाय जों बायदि मा होनो बिदिखौ मा होनो खामानि मावग्रा मानसियानो गैया जों बायदि थाबायग्रा मानसियानो गैया जेरावबो नै आब'मोनाबो थाबायदों मबाइल थुनाया सुलायथारदों बार खोलो खोलो बारनायजों समायदों बिफां लाइफाङा वाव सुपार नै सिख्लाफोरा ज' ज' मोसालांगासिनो दं लारि लारि आङो ओरैजाय जोबथायाव दं नै ओरैजाय फंबाया गुमग्रा आं लास्टआव थाग्रा बिदि आरो नोंथांमोना नायलांबाय था नै मैया बियो खानाय गुदों बोरै गुदों मिथिया जिखुनु गुदों बिदि आरो नै ओरैजाय थांगासिनो दङ लोगोफोर औ बुं दे खुलुमबाय औ दिनै जों थांबाय थादों मोसानो नोंथांमोना आदानि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामनो हो डिसलाइकखौ दाहोदे थेंक इउ नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जोङो जोबजासिम मोसानायखौ जों दिन्थिलांबाय थागोन आरो नोंथांमोना गोसो गोथारै नायनो थाखाय खावलायनाय जाबाय नोंनाबो इउटुब चेनेल दङ दे बुंनानै ला आंनि इउटुब चेनेलनि नामा जाबाय मरमि सरगियारि बेखौबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै औ बिनानावनि चेनेलखौबो जुदि नायनानै मोजां मोनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै दाबाव गोजोन्थों बिथां बिनानावनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायबाय आरो जोङो बैसागो बोथोरखौ बिदिनो गोसो गोथारै जोङो रंजालांबाय थागोन आरो नोंथांमोना नायलांबाय थागोन खालामनानै दोनो हाजो गुदियाव जोङो बैसागो मागिनो फैबाय दा नै बिथिं दङ रायजोफोर बैथिं दङ मोसाग्राफोर नैथिं दङ मोसानानै थाबायबोबाय थानाय जों दायो मोनसे न'खराव थांगासिनो दङ जोङो हाजो जिं जिङै बार खोलो खोलो बारनायजों जोङो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बैसागो आरो खनबाव बैसागु बोथोरा बेसेबां समायना बैसागो बैसागो बैसागो
बैसागो सेन्टाव जोब्बायसै बैसागो दे हाय गाइस जों दा मोसाना गामि फारसे थांगासिनो दङ जोङो दा गामि बारनाय दरसेयाव दंफैयो नै जोंना बिनानावफोरा मोसाग्राफ्रा बैसागो बैसागोथ' आरो जोङो साइड खनाजों दंफैयो जों दा मोसागासिनो दङ बैसागोनि नै आब'मोना गारिखौ गाखोनो बैसागो बोथोरा नोंखौनो नै आब'मोना रागा जोंदों थाबायनायनि सासेया होखावगादों दामनाया आयै होखावखायो नै दामनाया नोंगौथ' आरो सोरनाव एबार टारगेट सार सोरनाव सानाय जोब्बाय बेनिखायनो जों फट' खेबसिगोन जों फट' खेबनो नागिरदों नै जायगा सेलायलायदों फट' खेबनायनि थाखायनो आयौ हाबाब नै फट' खेबग्राया दुब्लि बारियावसो बेखौनो जि मोजां नुगोन आरो दा